लानानै दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे कुनु कारनाव 14टा एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया कारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय सुबुं अनजिमाया बारा थेवबो जोंनि दाबि जोंनि नारसिननायखौ खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटी प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटी भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन हरनानै भारतनि माने होम डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों आरो जनजातिपूर्ण राजनीति नचलिब जनजातिपूर्ण राजनीति नचलिब दुलाराय ट्राइबेल माहारिया दिनै जोबोद खैफोदाव दङ आरो खैफोदनि माने जि इंगित मैया जि आसाम केबिनेटनि जि डिसिसन आरो बे केबिनेटआव मोनद' हारिनो गोदानै एसटी थिसननायनि जाय हारिफोरा गासै बिथिंजों जौगानाय जाय हारिया सुबुं अनजिमायाव बांसिन आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि 3 कौटि 40 लाखनि गेजेराव बिथांमोना 2 कौटि दङ होननानै आरो बर्तमान ट्राइबेला 45 लाख 2 कौटि आरो 45 लाख बिनि गेजेराव जुदि गादब जायोब्ला नारसिन जायोब्ला जोङो बबेयाव थावरिगोन आरो बे खोथाखौनो लानानै दुलाराय आसामनि गासै ट्राइबेल आफादफोरा सिसुवानि नेतृत्वआव जोङो सरकारखौ वार्निं होबोदों जोङो सरकारखौ जोङो गोख्रोङै जोङो खोथाखौ बुंबोदों जे कुनु कारनाव 14टा एक्जिस्टिं ट्राइबेलनि अधिकारखौ धंस खालामनानै गोदानै जाहाथे ट्राइबेल होनाय जाया कारन बिथांमोना गासैबो बिथिङाव माने जौगानाय सुबुं अनजिमाया बारा थेवबो जोंनि दाबि जोंनि नारसिननायखौ खेरायाबासिनो मैया आसाम केबिनेटआव मोनथाम हारिनो एसटी प्लेन आरो मोनथाम हारिखौ एसटी भेलि केटेगराइज खालामनानै आसाम एसेम्ब्लियाव लाबोनानै रिकमेन्डेसन हरनानै भारतनि माने होम डिपार्टमेन्ट होम मिनिस्ट्रिनो दैथायहरनायनि थांखि लादों आरो बेखौ जोङो स्ट्रंलि अपोज खालामो मोनद' हारिनि जोङो हेंथा इनाय हिंसा जों खालामग्रा हारि नङा जोङो जोंनि अस्तित्व जोंनि खैफोदनि समाव जोंनि स्टेन्डखौ जों लादों आरो बेखायनो आसाम सरकारा एक्जिस्टिं जनजाति बिरोधि नीति लानाङा आरो बे जि रिकमेन्डेसन लाबोदों बेखौ उइथ्र खालामनांगौ आरो बेखौ रिभिउ खालामनांगौ आरो बेखौ जुदि बिथांमोना गमामायैनो लाङोबा बिटिसि बिटिआरनि 6 सिडुल आरो लोगोसेनो जोंनि इन्जिनियारिं मेडिकेल इउनिभार्सिटि कलेज स्कुल कलेजनि एडमिशन साख्रि बाख्रिनि खोथा आरो सेन्ट्रेल लेभेलाव कुनु एसटी भेलि एसटी हिल एसटी प्लेन थाया एसटीआ मोनसेयानो अब्ला जों यूपीएससीआव मा जागोन जि मेन जि एडभान्सआव मा जागोन नीटआव मा जागोन अब्ला जोङो स्टाफ सिलेक्शन कमिशनाव मा जागोन बेंकिं सार्भिसाव मा जागोन रेलवेआव मा जागोन अब्ला जोङो यूपीएससीआव मा जागोन बे खोथाफोरा जोंनि थाखाय अस्तित्वनि खैफोदनि दिनै कुइसन फैदों क्राइसिस फैदों आरो बेखायनो जोंनि पन्चायत जोंनि भिसिडिसि जोंनि 6 सिडुल काउन्सिल जोंनि पार्लियामेन्ट जोंनि एसेम्ब्लि गासैबो समष्टियाव बिथांमोननि नाम्बारा बारा जागोन बिथांमोना गेलेनो हागोन जोंनि राजखान्थि आरो माने संबिधानिक अधिकारा खैफोदाव फैगोन आरो बेखौ जोङो मालाबाबो लुबैया आरो बेखायनो दिनै बे प्रतिबाद बेखायनो दिनै बे प्रटेस्ट आरो बेनिख्रुइ गिख्रंथाव आरो स्ट्रंसिन शान्तिपूर्ण गणतान्त्रिक जंगि आन्दोलन जागोन बे खोथाखौ दिनै जोङो आसाम सरकारखौ नारसिनदों गिबि मन्थ्रिखौ खावलायदों
जे नोंथाङा जनजातिनि फारसे अननाय दङब्ला बिसास दङब्ला नोंथाङा बे रिकमेन्डेसनखौ सोलायनांगौ उइथ्र' खालामनांगौ आरो रिभिउ खालामनांगौ गोजोन्थों बिथांमोना बुंनो हादों जिहेतु माने दा थाखानाय एक्जिस्टिं एसटिखौ जेबो खहा जानाय नङा बिथांमोना मोनसे भेलि होननानै मोनथाम हारिखौ भेलि खालामदों मोनथाम हारिखौ एसटि प्लेन खालामदों मरान मटक आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंशीखौ प्लेन खालामदों आरो आनडिभाइडेड गवालपारा होनना बुङोब्ला क'क्राझार आरो चिराङाबो गोलैयो धुबुरी बङाइगावआवबो गोलैयो आरो लोगो लोगोनो आलादा आलादा जिल्लाफ्रावबो बिनि दाबिया फैगोन दा बे केटेगराइज खालामनाया जि भित्तियावनो जाया मानो जि उद्देश्यजोंनो जाया मानो एसटि खालामनाय माने एक्जिस्टिं ट्राइबेलनि खथिया जाखागोनखा आरो बेयो रोखा बेखौ नोङो गिदिंनानै फिदिंनानै जेसेबां एनालाइसिस खालामा जोबनायाव एसटिनि एक्जिस्टिंनि खथिखौनो नोङो मोनगोन दा बेखौ जों मालाबाबो जानो होनो हाया गोजोन्थों जेब्ला एसेम्ब्लियाव फैगोन एमएलएफोरनि रलखौ नुगोन आरो एमएलएफोरा बिनि सायाव दाबि दैखांनांगौ बिनि सायाव अपोज खालामनांगौ ट्राइबेल एमएलएफ्रा खौसे जुजिनांगौ जि दोलोआवनो थाया मानो जों बेखौनो खावलायबाय